मा ना अरनाय बादि बोथारलांलायलायखो फासिखौलाय मासेयानो बोथारलांलायलायगोन मासे नांसाबदों नै बाथोन जानो मोनबानो जायो। दैया रानलायबाय एसेनो लोगोफोर ना नायनो फैनाया मान्दे मोननै मोनथाम नुदों दै रानाखैहाय लोगोफोर नाया मोनमारदों जोंहा मागुर मासे दंलायबावोसो नै मागुर दं निस्ला दं मेरला बाथोन नै ओरैबो दं मोनसाबदों आरो एसे गावनो आन्था। हेल' सनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर। ओमफ्राय मादैया नै बेरे फुंजानि बहल बिफां बारियावसो दंफैयो बहल बिबार खानो नागिरदों बहल फिथाइ बहल बिबार खानानै एसे एवजानोसैलाय सनाफोर नायलांबाय थादो दे दिनैबो आंनि भिडिअखौ मा मा देखायनो हायो मादैया देखायनो नाजानोसै। ओमफ्राय ओंख्रियानो गैयाहाय दिनैबो फुंनिफ्रायनो बे ओंख्रि नागिरबायनानै सेस मान्दे एसे नागिरबाय ओमफ्राय बहल बिबार एसे बिजौ एसे फिथाइ एसे खानोसैलाय मादैया बोरमा फैनानै जाग्लिजोब्बायहाय बेहायनो मेरला दं दसनाफोर आं खालामबाय थानोसै दे। मैफ्रायखौबो होनोसै लोगोफोर मैफ्राय बहल बिजौ मान्दे एसे होबाय बहल बिबार होबाय नै लोगोफोर बहल बिबार होनोसै बाथोन थोन एवजानोसै दालिवगै दे बहल बे थाइनैखौ होगोन सनाफोर नै मादैया जि देलायदों फुङावनो लिपस्टिक लिपस्टिक फुनदों जुम्बा डान्स मोसानाय बायदि मोसाबाय आं मोनसे रिल्स हगारबाय सनाफोर बेरे फुंजानि रिल्स हगारदां सोरबा सोरबा नायनो रोङाखैबा थांनानै नायदो अननानै मादैनि रिल्सखौ बोरैबा मोनलाय गाना दालिवग है तो दालिवग होनलायनाय डेन्जर जुम्बा होनलायनाय बे गानखौ मोसाबाय आङो गान दामबानो थानो हाया मादैया जा थुलारासिसो मोसायो आं बुरैबाबो दब जथारा थैजासिम दब जनाय नङा खोमाहाय मादैया मादैया नै सायलांबाय थानोसैलाय हारसिं सायनोसै नोंथांमोनजों सायला ओरै बिबार फिसा थुग्लायदों मादैया मोजां नुदोंना मादैखौ देलायबा मोजां नुयोथ' आंखौबो गन्थं थब्रि गन्थं गैया मालाय मा जानो बर'नि फिसा देलायबा बयखौबो मोजां नुयो आरो मेकआप सेकआप लागायबाथ' साबसिन नुबावोसो मादैखौ बाजेसोलै मादैना डाइलगा सनाफोर नोंसोर नोंगौ रियेल दासान आं डाइलगसो होनो मोजां मोनो। हाय लोगोफोर मादैनि आदैया नाखौ बेसेबां मोनदोंमोन ओमफ्राय दालिजों जानोनो सिबाय आंना बोराया ओंखायनो दालिजों संसै आरो थोयो जोंहा बोराय बुरै मेरलासो उन्दैयाथ' जाखायानो नाखौनो जाया बिसोरो मा जायोथाय दा दालि बिदैखौ जासिगोन मोदोमफ्रुजोबखाबाय सयथिबो आंहाथ' दालिखौ सानायनि नेम गैखाया नै सेमब्र' नायलाय लोगोफोर आं मा होदों जाब्रां जुब्रां नै बहल बिजौ होबाय मान्दे होबाय मैफ्राय बिजौ होबाय एरजायालै हारसिं एरनोसै आं नै मोनबाय आंना मिक्सार भाजाया जाथावथाव नुथारबाय नै अरस्रोदनानै जानो लुगैथारबाय मादैया मालासो जानो नुथारबाय कालारिं जि साइज जाखाबायलै सयथिबो। हेल' सनाफोर नै मादैया जानायाव सफैलायबाय जानायनि फारिलाइयाव मादैना दिनैबो ओंख्रिया गोथावथारलाय बहल माबा माबि लागायनाय बाथोन लेबु मोनसे लाबाय दुन्दियालै नै सनाफोर सामफ्रामबो दुन्दिया बाथोन सिफ्लेनानै जानो मोजां मोनो आं नै बानलु थफा
ओमफ्राय दालि ना नायाबो मोनमारदोंनो जोंहा एसे नै ना सिंगि मागुर खर' ओइ सिंगि आंनाव मानै फैबाय थोद नास्राय मासे नै माब्रै इतना ही कपि है मेरे लिए बुरजा गोलैबावदोंसो बाथोनखौ सिफ्लेनानै लानोसै मादैया दालि ओंख्रियाव बाथोन गैयाबा इन्टारेस्ट मोना बानलु थफाया बुरजा लाबोदोंना जोबाखै ओमफ्राय बेखायनो बानलु गोरानखौ जायाखै आं बानलु थफाखौ जानो होननानै जा बाबो बाथोन मजा बेजों जाग्रोसैलाय बाथोनजों सनाफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो थस्लि जायोलै आंना फुङाव नायलांदोलाय सनाफोर मादैया थस्लिसोसो बरिया बिदि बोनानै सोबनानै जानोनो लाखादों आं खिन्थि हाबा सोबथावाबो मन'थावाबो जायो बिदिनो गोलाव गोलाव हानानै जानांगौ बिराद गोदैखा गोथाव जाथारदों दैयानो रानथाबजोब्बाय ओमफ्राय अबेनि ना नांफैबावखोथाय आसरितसो दैयाबो गोथावथार दालिखौ नांलायलामोनलै आंनोबाथ' बेजों जानो हायोमोन मालाय सोरबा बिदै नङाबानो जाया बिदैल' नांगौ नङाबा आं बेजों जानो लुगैबायमोन बरिया मागुर खर'खौबो आं लादों बोरायनो लान्जायखौ दोनबाय आं बहल फिथाइनिफ्राय बिदि खालामनाया गोथावसिन मान्देबो ओमफ्राय मा होनो मैफ्राय बिजौ मande बिजौ बहल बिजौ मिक्सार
अबावथो बेदर मोनबाय थानो सनाफोर मादैया mati là dâm chơi thật sao rô sạc cái đấy thật न'आव थाबा गोसोबादि मोनजायो सोनाफोर हाथायावथ' नों बायबा मोनाना बिबारबा बिबार गोजा बिजौबा बिजौ गोजा मोनगोन न'आव थाबा नों गोसोबादि मोनजायो जानो बाबायलै बेखायनो फानहैदों आङो एसे बेसे जानोना सामफ्रामबो आरो आंना अयबासा गाज्रि ओंख्रि मोनसेखौ जाबाय थानो बाग्रा एसे थाव बरहा होना एवनांगौ होमबासो गोथाव जायो थाव एसेजों थावा मोनामफिनलायसो एसे थाव बरहा होबासो मिलौलायो